Kristoniyaw अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव अर्थात दिनैनि बे फादार्स डे जों लोगोसे लाबोजानाय गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। तो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनजों लोगोसे गोथार बाइबेलनिफ्राय नोंथांमोनजों गोथार बाइबेलनि बाथ्राखौ मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामनो दिनैनि बे फादार्स डे जों लोगोसे जोंनि क्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला मा बुंदों बेनि सायावहाय बेखौ नोंथांमोनजों फंनैसो शेयार खालामनो थाखाय गोथार बाइबेलनिफ्राय बे भिडिअखौ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। तो बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो नायखांनायनि उनाव क्रिस्टियान जानायखाय क्रिस्टियान जिबनाव माबा मोनसे गेदेर लाब मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरबावबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनैनि बे दिनखौहाय जों साफ्रोमबो दिनै मिथिगौ दिनैनि बे 15 जुनखौहाय दिनैनि दिना मा फादार्स डे होननानै जों बयबो दिनै मिथिगौ। तो दिनैनि बे दिनजों लोगोसे जेसेबांनाखि आंनि बे JNO इउटुब चेनेलनि जेसेबां दायो बिफाफोर ना फादार्सफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ आंनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो आंनि खुलुमहरनाय बा आंनि रेसपेक्ट खालामहरनायखौ साफ्रोम बिफाफोरनिसिम आं बे समाव गिबियावनो जासिहरबाय बा आङो खुलुमहरबाय। इसोरा जेसेबांनाखि बिफाफोर दङ बिफाफोर साफ्रोमखौ इसोरा बोर होथों दैदेनथों आरो गावनियाव थांनानै थानायाव अरायबो हेफाजाब खालामथों बेखौनो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आङो मिजिंथिहरबाय। अब्ला बे समाव अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सिगां नोंथांमोनजों मोनसे फिसा बाथ्रा आरोबाव बेनि सिगां आङो दिनै शेयार खालामनो सानदों। दिनैनि जेनाखि फादार्स डे बे फादार्स डेनि फाउन्डारा बा गायसनगिरिया सोर बेखौ नोंथांमोननो आङो रायथिनो सानदों। गोबाङानो दिनै मिथिखागौ अब्लाबो दिनैनि बे गोथार बाइबेलनि फादार्स डेनि गाहाम बाथ्रायाव बिथांखौ गोसोखाङाब्ला बा बिथांनि मुंखौ रायखाङाब्ला मा गोसोआव बा जोंनि गोसोफ्राव गोजोननाय मोननाय नङा होननानै आं बेखौनो सानो। तो बिथांनि नामानो जाहैबाय जे दिनैनि जेनाखि फादार्स डे बेखौ गायसनगिरि बा बे गायसनग्रानि बिथांनि नामानो जाहैबाय सनरा स्मार्ट डट। बिथाङानो ना गिबिसिन गावनि बिफाखौ मान होनो थाखाय दिनैनि फादार्स डेखौहाय बिथाङानो मा खालामग्रोदों फालिजेनग्रोदों आरो दिनैनि दिनखौ बिथाङानो गायसनग्रोजेनदों गावनि बिफाखौ मान होनो थाखाय। आरो मा समाव गायसनदों बिथाङा 1910 मायथाइयाव 1910 बे मायथाइयाव बिथाङा बे फादार्स डेखौहाय 15 जुनावहाय दिनै मा खालामदों गायसनजादों आरो दिनैनि बे बुहुमाव बे 15 जुन 15 तारिख जुनखौहायनो फादार्स डे बिफा सान होननानै गासैबो जायगायावनो मा फालिनाय जायो। गोबांथार देशफ्राव दिनै फालिनाय जायो आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर। अब्ला बेजों लोगोसे जेसेबां दायो बिफाफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ that means जेसेबांनाखि जोंनि क्रिस्टियान बिफाफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नोंथांमोनजों बा आंनि बा जोंनि क्रिस्टियान बिफाफोरजों बे मोनसे बाथ्राखौ दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों दिनै आं बेखौनो शेयार खालामनो सानदों। बेजों लोगोसे बे बाथ्राया दिनै बेनो जाहैबाय so how to become a good Christian father। दिनै जोङो क्रिस्टियान जानानै माबोरै सासे मोजां क्रिस्टियान बिफा दिनै जोङो जानो हानो दिनै बेनि सायावसो नोंथांमोनजों मोनसे बाइबेल सिरिनि गेजेरजों आं बेखौनो दिनै शेयार खालामनो दिनै सानदों। अनजाग्रा जोंनि क्रिस्टियान बिफाफोर नोंथांमोनखौ जोङो सनमान होयो आरो रेसपेक्ट खालामो खुलुमो दिनैनि बे दिनावहाय। नाथाय जोंनि क्रिस्टियान बिफाफ्रा दिनैनि बे दिनजों लोगोसे बेखौ साननो नांगोन मिथिनो नांगोन जे आं दिनै सासे क्रिस्टियान
बिफा जाबाय दिनै आं जुदि सासे ख्रिस्टियान बिफा जाबायब्ला आं मा रोखोम सासे मोजां ख्रिस्टियान बिफा बेखौ जों दिनै जोंनि ख्रिस्टियान बिफाफ्रा बा जोंनि ख्रिस्टियान फादारफ्रा मिथिथारनो नांगोन ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि सायाव गोथौ मोनदांथि मोनथिनाया जोंनि गोसोफ्राव मेलेमफ्राव थाब्लासो जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरनियाव बे साननाया थाब्लासो जों दिनै बयबो साफा साफा मा जानो हागोन सासे मोजां ख्रिस्टियान बिफा जों दिनै जानो हागोन जेब्लासिम बे साननाय आरो बे मोनदांथिया जोंनि गोसो जोंनि मेलेमफ्राव फैनाय नङा अब्ला माब्लाबाबो जों सासे मोजां ख्रिस्टियान बिफा जों जानो हाथारनाय नङा होननानै आं दिनै बेखौनो सानो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे साननाया दिनै बेनो आं सासे मोजां ख्रिस्टियान बिफा नंगौना नङा बा जानो हादोंना हायाखै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना दिनै बेखौ मिथिगौना सासे मोजां ख्रिस्टियान बिफा जानो नांगौब्ला बा सासे गुड ख्रिस्टियान फादार जानो नांगौब्ला बा जानो थाखाय नोंथांमोना बे बाथ्राखौ मिथिगौना इसोरजों गोथौ सोमोन्दो दिनै थाथारनो नांगोन सासे ख्रिस्टियान बिफाया इसोरजों गोथौ सोमोन्दो थाब्लासो सासे मोजां ख्रिस्टियान बिफा बिथाङा दिनै जानो हागोन जुदि इसोरजों गोथौ सोमोन्दो गैयाब्ला माब्लाबाबो सासे मोजां ख्रिस्टियान बिफा दिनै जानो हाथारनाय नङा ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो मोनसे बाथ्राया दिनै बेनोबाव जे सासे मोजां ख्रिस्टियान बिफानि आखला ओरैबायदि जायोनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जे सासे मोजां ख्रिस्टियान बिफानि आखला मा खालामो न'खरावहाय अनलायनाय फोथायलायनाय आरो गथ'फोरखौहाय इसोरनियावहाय स्पिरिचुअली डेभेलपमेन्ट दिनै बेखौ दिनै खालामो सोर सासे इसोर गिग्रा ख्रिस्टियान बिफाया बा सासे मोजां ख्रिस्टियान बिफाया न'खराव मा खालामो अनलायनाय फोथायज्लायनाय आरो इसोर गिनायाव गथ'फोरखौ आत्मिक जिबनाव जौगाहोयो बा खालामो सासे मोजां ख्रिस्टियान बिफाया ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो जेसेबांनाखि बिफाफोर आंनि बे भिडिअखौ जायफ्रा नायबाय आं बेखौनो दिनै मिजिं थिहरदों जे बे बाथ्राफोरजों जे नोंथांमोना दिनै मिथिनो हाबाय जे माब्रै सासे ख्रिस्टियान बिफा बा सासे मोजां ख्रिस्टियान बिफा दिनै जानो हायो बा जानो नांगौ होननानै अब्ला बे समाव फै जों मिथिनानै लाबावनि नाउ व्हाट डास बाइबल सेज अबाउट ए गुड ख्रिस्टियान फादार अब्ला जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला मा बुंबावदों सासे मोजां ख्रिस्टियान बिफानि थाखाय अब्ला बे समावहाय नोंथांमोननो गोथार बाइबेलनिफ्राय बे समाव आङो फरायनानै खोनासंहोनि नोंथांमोना मा बे बाइबेल सेटखौ खोनासंबानो जाबाय बेयाव ओरैबायदि लिरदों बेखौ मोननो हागोन एफेसियान्स चैप्टार 6 verse 4 एफेसियासनि 2 बालाबनि 4 सिरि बेयाव बेबायदि लिरदों बिमा बिफाफोर नोंसोरो राग जोंथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो मिथिबायना मा होनबावदों जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरखौल' नङा बिमा बिफाखौ दिनै बेबायदि बाथ्रा बुंदों ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों जे बिमा बिफाफोर मोननैखौबो सानैखौबो बुंदों मा नोंसोरो राग जोंथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो गोबांथार जोंनि बेबायदि बिफाफोर दङ मिथिबायना गावनि गथ' गथायफोरखौ गावनि फिसाफोरखौ राग जोंनाय बाथ्राफोरजों दिनै बाहायो सोंखारियो नाथाय बाइबेला बेनि सायाव बुंदों जे गाव गावनि फिसाफोरखौ राग जोंथाव बाथ्राफोरखौ राग फोजोङा लाबानो राग जोंथाव बाथ्राफोरजों बिसाफोरखौ राग फोजोङा लाबानो मा खालामनो थिनदों ख्रिस्टियान आखल आखु आरो फोरबोनियाव माबोरै थानांगौ बेफोरखौ फोरोंनानै खांदो होननानैसो बुंदों
जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला जोंनि बिसोरखौ जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरखौ बुंदों बिफाफोरखौल' बुङाखै जोंनि ख्रिस्टियान बिमाफोरखौ दिनै बुंदों अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो बुंदों सोरखौ जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरखौ जे फिसाफोरखौहाय माबोरै इसोरनियाव थांनानै थानो नांगौ इसोरखौ माबोरै फोथायनो नांगौ इसोरखौ माबोरै खुलुमनो नांगौ बेखौ जोंनि ख्रिस्टियान बिफाफ्रा गाव गावनि फिसाफोरखौ फोरोंनांगौ आरो फोरोंनानै खांनो नांगौ फेदेरनो फोलावनो नांगौ अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्लासो जोंनि बे ख्रिस्टियान फिसाया देरनानै लावनानै गिदिर गोलाव जानानै लेखा फरा फरायनानै सासे इसोर गिग्रा बिसा जागोन अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बुंदों जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरखौ आसा खालामो अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे बाइबेल सिरिजजों जोंनि ख्रिस्टियान बिफाफोरा मा दायित्व दङ फिसाफोरनि सायाव मा मावनांगौ बिबान दङ आसा खालामो खुब गोथौयै बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि जेसेबां बिफाफोर नायगासिनो दङ बिथांमोननिसिम आं दिनै बेखौ मिथिबाय होननानै मिजिंथिहरदों आरो दिनै बेल' नङा दिनैनि जेनाखि फादार्स डे बे फादार्स डेआव दिनै जोंनि बिसाफ्राबो जोंनि बिफाफोरखौ जों दिनै मान होनो नांथारगौ मानोना दिनै बाइबेला जोंनि फिसाफोरखौबो दिनै बेखौनो बुंदों ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दायो जायफोर फिसाफोर आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ जायफोर बिमा बिफा थानाय फिसाफोर जायफ्रा बे भिडिअखौ नायगासिनो दङ दिनै जोंखौबो नोंथांखौबो दिनै बेखौनो बुंदों बाइबेला मा बुंदों आं फरायनानै खोनासंहोनि बाइबेला मा बुंदों मान होनांगौना होनाङा मा बुंदों आं फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन ओंखारलांनाय 22 सिरि Exodus chapter 20 verse 12 आव बेबायदि बुंदों गावनि बिमा बिफानो मान हो अब्लानो इसोर फोरबोआ जे हादरखौ नोंसोरनो होगोन बेयाव गोबाव दिनफोर खामिनो मोनगोन सोरखौ बुंदों मिथिबायना जों फिसाफोरखौ नों फिसाखौ जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला दिनै बेखौनो बुंदों आरो दिनैनि बे फादार्स डेआवहाय जों फिसाफ्रा बिफाफोरखौ मान होथारनो नांगौ आरो बाइबेलाबो इसोरनि गाहाम बाथ्रायाबो दिनै जोंखौ नोंथांखौ बे फिसाफोरखौ दिनै बेखौनो बुंदों मा होननानै बुंदों गावनि बिमा बिफानो मान हो होनना बुंथारदों अब्ला इसोर फोरबोआ जे हादरखौ नोंसोरनो होगोन बेयाव गोबाव दिनफोर खामिनो मोनगोन नङाब्ला खामिनो मोननाय नङा माबा जुदि जों फिसाफ्रा बिमाफोरखौ बा बिफाफोरखौ मान होआब्ला जे हादराव दिनै जोङो थांनानै दङ जों बेयाव गोबाव जोरनाय नङा गोबाव खामिनो मोननाय नङा जों जुदि जे हादराव थांनानै दङ बेयाव गोबाव थांनानै थानो लुबैदोंब्ला खामिनो लुबैदोंब्ला जोंनि बिफाफोरखौ जों मान होथारनो नांगोन अनजाग्रा आंनि फिसाफोर अनजाग्रा जोंनि ख्रिस्टियान फिसाफोर जोंनि बिफाफोरखौ बिमाफोरखौ जों दिनै मान होथारनो नांगोन अब्लासो जों दिनै गोबाव जोरगोन आरो इसोरनिफ्रायबो जों दिनै बोरखौ मोननो हागोन हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे फादार्स डेजों लोगोसे जोंनि ख्रिस्टियान बिफाफोर जोंनि ख्रिस्टियान बिसियाफ्रा ना मा रोखोम बिफानि सायाव खालामनो नांगौ मा रोखोम जोंनि ख्रिस्टियान बिफाफ्रा फिसाफोरनि सायाव खालामनो नांगौ बेखौ गाहाम थारैनो बुजिबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो मिजिंथिहरनानै दिनैनि फादार्स डेनि गुसुं आरो फिसा गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनबाय हामबायसै आरो इसोरा खोनासंग्रा नायग्रा साफ्रोमखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय